जोङो मोदोमनि लुबैनायाव जों गावखौ दबथायनानै दोननांगौ मोदोमनि लुबैनायनिफ्राय जों गावखौ दबथायनानै दोननांगौ जेब्ला जोङो मोनसे बाथ्राखौ आं सिगाङाव फरायग्रोनि कलसियानि 3 अध्यायनि 5 आरो 6 बेयाव बुंदों कलसियानि 3 अध्यायनि 5 आरो 6 बेनिखायनो नोंसोरो मोदोमनि हामलायनाय जिनाहारि गाज्रि साननाय लुबैनाय गाज्रि गोसो आरो गोबां मुवाफोर मोननो लुबैनाय बेफोर गासैखौ थालायै नागार ओरैबायदि इसोरनि बाथ्राया बेयाव स्पष्ट बुंदों पाउला लिरदों आरो गालातियानि 5 अध्यायनि 24 आवबो बुंदों आरो जायफ्रा ख्रीष्ट जिसुनि बिसोरो गावसोरनि मानसिफोरनि आखलफोरखौ क्रुसाव फोजोबबाय बिराद गोथौ बाथ्रा बुंदों बेयावहाय मा बुंदों जायफ्रा ख्रीष्ट जिसुनि जाबाय बिसोरो गावसोरनि मानसिनि आखल होननानै बुंदों मानसिनि आखल बेखौ क्रुसाव फोजोबबाय थारमाने गासैबो पाप हाबाखौनो जिसु ख्रीष्टआ क्रुसाव फोजोबखाबाय बे बाथ्राखौ बेयावहाय पाउला बुंदों जायफ्रा इसोरनि जाबाय बिसोरो इसोरखौ नाजावनायजों लोगोसे गावसोरनि मानसिनि पाप खामानिखौ बिसोरो क्रुसावनो फोजोबखाबाय बेनिखायनो जायफ्रा ख्रीष्टखौ नाजावबाय बिसोरो मोदोमनि लुबैनायनिफ्राय गावखौ हमथाथों बे बाथ्राखौ पाउला कलसियानि 3 अध्याय 5 आरो 6 आव बुंदों बिसोर हमथाथों गाज्रि जानाय लोंनाय मोदोमनि हामलायनाय जिनाहारि आरो लुबैनाय गाज्रि गोसो गोबां मुवाफोर मोननो लुबैनाय बेफोर गासैनिफ्राय थालायै गावखौ हमथाथों दिनै बाइबेलाव जों नायोब्ला दिनै बाइबेला जोंनि रां खामायनायनि जों दिनै धोन सम्पति बुथुमनायनि बेनि एगेन्स्ट नङा नाथाय बेखौ लानानै बेयाव बुंदों देरगानाय गोग्गा जानाय आरो गोबां जा दंखायो बेयावबो थोयि जों सन्तुष्ट गैयै इसोरनि सिगाङाव गोजोननायखौ फोरमायि बेफोर गासैबो जाहैबाय दिनै मोदोमनि लुबैनाय दा बेयावहाय जोङो मोनसे एग्जाम्पलखौ जोङो लाबोदोंनि जोसेफनि बेला जेब्ला जों जोसेफनि बिसयखौ नायो जागायजेननायनि जेब्ला जोङो 39नि 7निफ्राय 10 सिमाव जेब्ला जोङो नायो बेयाव जोङो मोननो हायो जागायजेननायनि 39नि जेब्ला जोङो 7 आरो 10 सिमाव नायो जों बेयाव मोननो हायो आं बेखौ फरायनि बेयावहाय बुंदों जोसेफआ महर गोसा आरो समायना बि गथ'नि उनाव बिनि गिरिनि बिहिया बिखौ गोसो थोदों बेनिखायनो बियो बिखौ होनदों नोङो आंजों उन्दुफादो आन्दाय बियो मानिया लाबा गावनि बिगुमानि बिहिखौ होनबाय थोद बे जानाय नङा न'आव जेसेबां दं आं बेखौ मुंबो मिथिया बियो गासै दंनाय मानिखौनो आंनि आखायाव गथायदों बे न'आव आंनिख्रुइ रावबो देरसिन गैया नोङो बिनि बिहि जानायखाय नोंखौल' आंनो गथायाखै अब्ला आङो माबोरै बेबादि दुष्ट मावनानै इसोरनि जेंना पाप खालामनो हागौ अब्ला बिनि हिनजावा सानफ्रोमबो जोसेफखौ बरायदों नाथाय बियो बिजों उन्दुफानो एबा थाफानो मानियाखै